BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. Hakramoulari Jindabad, Jindabad, Jindabad. Hakramoulari Jindabad, Jindabad, Jindabad. Skorsing Musari Jindabad, Jindabad, Jindabad. Skorsing Musari Jindabad, Jindabad, Jindabad. Nangal Party Jindabad, Jindabad, Jindabad. Nangal Party Jindabad, Jindabad, Jindabad. Jai BPF ne, Jai, Jai BPF ne, Jai. Thank you. दा बे लाइमुथि ओनसोलाव बियो मोनसे प्राइमारिबो जोंनि बिपिएफनि मोनसे प्राइमारि बे ओनसोलाव फैनानै आं बेखौनो रायजो राजानो फोसावदिंलांनो लुबैदों दि जे बे दिनैनि जेनोखि लाइमुथि बेवहाय जोंनि 13 नाम्बार चिरां समष्टि 14 नाम्बार चिरांदुवार समष्टि 16 नाम्बार निसिमा समष्टिनि हयथ' एफा सुबुंफोर फैदों किन्तु मोनसे प्राइमारिनि दिनैनि जेनोखि जुथुमनाय बा एसेबां सुबुं जि जमा जादों बेथ' जोबोद गोजोनथावनि बाथ्रा आरो आं बिनि गेजेरजों बेखौनो दिनै रायजो राजानो बुंगोन जे जोङो सरकार दाबाय आरो जों सरकार दानायनि गेजेरजों जोङो बयनोबो जों पार्टी बासिया जासे जों बयनोबो समानै सरकारनि मोनथायखौ जों होगोन आरो आं बेखौनो बुंगोन जोङो बे 14 नाम्बार समष्टि जेबाहाय जोङो देरहासार जागोन 13 नाम्बाराव देरहासार जागोन आरो 16 नाम्बाराव देरहासार जागोन बे ओनसोलाव नोंथाङा दिनै फैनानै मा जौगानायनि खामानि मावनानै दं होननानै सानो बेवहाय जौगानायनि खामानि होनोब्ला बिसेसकै जोंहा लामानि अबस्थाया दासिमबो अनेक गाज्रि दङ आरो जों फैनाय समाव लामायाव मोनबोदों बाहाय दंफां दालां गोबाय दङ मा दै होनो आं मिथिला बियो आंनि नोजोराव गोग्लैबोदों आरो बिनि बादै फिसा फिसौ कालभार माखासे माबाबोदों बे जों मेगनाव नोजोराव गोग्लैबोदों बेफोरखौ प्रथम बानायग्रोनाय आरो जोंनि बिपिएफ हान्जाया जि सिद्धान्त लादों CWC आव बेवहाय जाहैदों बे ओनसोलाव दासिमबो गोबां सुबुङा हानि पाट्टा गैया बेफोरखौ जोङो होनांथारगोन जों बेखौ आं दिनै बेवहाय फैनानै नुदों बेनो आरो आं बेखौ फैनानै नोजोराव गोग्लैदों